गुरि गुरि जाहोनांगोन एम'देनानै फाननांगोन ना गुरि गुरि जाहोनांगोन जौ सावनानै फाननांगोन मुलुगखौ बेलथाय होगौ आं नोंजों गोसो थोलायना हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननैसो गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' गिबियावनो दङ मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारिनि मेथाइ रोजाबनायजों बिथांनि जेसि नार्जारि इउटुब चेनेलनिफ्रायनो ना गुरै गुरै मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बायानो जानांगौ बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो जेसि नार्जारि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआव दङ लाइना सेरिस बेनारनिफ्रायबो मुलुगखौ बेलथाय होगौ मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि फुजि बसुमतारी लोगोसे सोरां बसुमतारी बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्सनखौबो सोरां बसुमतारी बिथाङानो खालामदों आरो मेथाइखौ रोजाबदों लैथोमा बसुमतारी बिथाङा स' लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मुलुगखौ बेलथाय होगौ गोदान मिउजिक भिडिअखौबो थाबैनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर स' नोंथांमोना जाय नायनो गोसो बिथांमोना नायनो थाखाय साखाफारा जानानै थाखादो स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदि माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलाव जुदि दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय